जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बे भिडिअनि गेजेरजों फिन बयखौबो बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना अलरेडि ट्रेलाराव एसे नुखाबाय जे मोनसे गिर्जा न', जि गिर्जा न'आ ओरैबायदि खामदों जेराव बेयाव बासिनायनि माबा मोनसे थाबावनायनि आरो राहायानो गैलिया। मोनसे गिर्जा न', जि गिर्जा न'आ अरजों सावहांगार जानानै थाबाय। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो दिनै बेबायदि रादाब लानानै फैदों जेरावहाय मोनसे बेप्टिस्ट गिर्जाया कमप्लिटलि खामनानै खामग्लिलांजोब्बाय। दा बे गासै डिटेल्स, बबेयाव जानाय, बहा जानाय, माब्ला जानाय, बेफोर गासैखौ मोन्थिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। आं नोंथांमोननो मोजाङैनो फोरमायहैगोन जे बहा जादों, माब्ला जानाय, बेफोर गासैखौबो नोंथांमोननो डिटेल्स हैगोन। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नाय आरो लोगोसे खावलायदों सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लादो, जेन बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ नोंथांमोना जेन अरायबो मोनबाय थानो हायो। आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन। नोंथांनि लाइक होनाया आंनो लागै गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो। आरो लोगोसे हायोब्ला शेयार खालामदो, जेन बयबो बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोन्थियो, बेफोर भिडिअफोरखौ नुयो आरो बेफोर जाथायफोरखौ नुयो। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ कमप्लिटलि दिन्थिग्रोनोसै। नोंथांमोना नायग्रोदो, बिनि उनाव आङो खोन्थाहैसिगोन। Hello family members or viewers, একদম খবর বিয়া একটা আছে। এটু চার্চ তো Angjangyang Baptist Church এটু ইটা চুরি আছে। এটু কারণে সব মানুষরা প্রার্থনা মোতাব করব। সাই সাবি একদম আফসোস খবর আছে দে, মন দুঃখ। Itu Angjangyang la Baptist Church aro dadela kitchen chukapi milaina sob chuli ase de sabi ekdam khobor biya idea sabi de itia tui paji atanis na ase de itu ekdam morom ase de sob manu motab kori dibi du saigna Angjangyang Baptist मोनसे गिर्जा न', जि गिर्जा न'खौ अरा खामग्लिगासिनो दङ आरो बे गिर्जा न'आनो जाहैबाय आंजां बाप्टिस्ट चार्च। आरो नोंथांमोना थारैनो भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो आइडिया मोनखादों जे बे सोर मानसि जानो हागौ, सोरनि गिर्जा जानो हागौ। बे जाहैबाय नागालेण्डनि नागा सुबुंफोरनि, मानोना बेयाव नागा मिस बाथ्राफोरखौ बुंदों। अनजाग्रा प्रियफोर, जि गिर्जा न'खौ खामनाय नुदों बे गिर्जानि मुङानो जाहैबाय आंजां बाप्टिस्ट चार्च। एराउन्ड 2:30 बेलासिनि 2:30 साननि समाव, जि समाव मानसिफोरा जायै लोङै जिरायो, जायै लोङै थायो, जिरायनानै थायो, थिग बेबायदि समाव बे अरा नांदोंमोन। अरखौ थारैनो सोर लागायनानै गालांखो बेनि बिसय रावबो जेबो बुंनो हाया। ना गाज्रि सुबुंफोरा बे गिर्जा न'खौ अर सुनानै गालांबाय, ना माबा मोनसे जाहोनाव मिथिंगायारि बेबायदि अर नांनानै खामग्लिदों, बेखौ रावबो मोजाङै बुंनो हायाखै। ना इलेक्ट्रिक शक, माबा मोनसे एक्सिडेन्ट जानानै बेबायदि खामदों, बे बाथ्राखौ रोखा खालामनो हायाखै। नाथाय जोङो नुनो मोन्दों दि जे थारैनो आंजां बाप्टिस्ट चार्चखौ अरा खामग्लिजोब्बाय। आरो बे भिडिअआ जाहैदोंमोन दिनैनि नङा, मैयानि नङा, 2025 बे बोसोरनिनो मार्च दाननि 26आव जानाय जाथायमोन। अनजाग्रा प्रियफोर, मार्च दाननि 26आव जानाय 2025नि ख्रिस्ट'नि बेसादफोर जि जाथाया जाबाय, जि गिर्जा न'खौ अरा खामग्लिनानै सेस सावहांगार खालामजोब्बाय, बे जाथाया बोरै जादोंमोन, बे बाथ्राखौ, बे जाथायखौ इसोरा मोन्थिगौ। जों मानसिफोरा हयथ' मोन्थियाबो जानो हागौ। जों मानसिफोरनि गोसोआव अनेक रोखोमनि बाथ्राफोरा फैनो हागौ। सोरबा दुथांफोरा लगायनानै गालांबाय, बेखौ गोबाङा साननो हागौ। सोरबाया साननो हागौ नङा इलेक्ट्रिक शक नांनायनि गेजेरजों बे जादों, नङा माबा मोनसे मिथिंगायारि फायार नांनायनि गेजेरजों बेयो जादों होननानै गोबां मानसिफोरा साननो हागौ। गोबां रोखोमनि बाथ्रा, गोबां रोखोमनि कमेन्ट्सफोर, गोबां रोखोमनि बिबुंथिफोरखौ, गावबागाव बिबुंथिफोरखौ गोबां मानसिफोरा लाखिदों आरो लाखिगासिनो दङ। नाथाय सैथोआ मा? सैथोखौ इसोरा मोन्थिगौ। जाय इसोरा
गासैखौबो नुयो हा सिङाव दङब्ला बेखौबो मोनथियो इयुनाव जागोनखौ मोनथियो गाबोन जागोनखौ मोनथियो मैया जाना थांनायखौबो मोनथियो गासैखौबो मोनथिग्रा बे इसोरनि मेगननि नोजोराव रावबो थाखोमानानै थानो हाया आरो मोनसेबो जाथायफोरा दोनखोमा जायाखै गासैखौबो बे इसोरा मोनथियो जुदि सोरबा दुथांफोरा गाज्रि सुबुंफोरा थारैनो सावनानै थांदोंब्लाबो बिथांमोनखौबो इसोरा नुदों आरो सानसे बै गाज्रि सुबुंफोरा जाय सुबुंफोरा बे आंजां बाप्टिस्ट चार्च गिर्जाखौ सावनानै थांदों सानसे जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव गसंनो गोनां जागोन बुंनो गोनां जागोन जे बे गिर्जा न'खौ जों सावदोंमोन होननानै सिकार जानो गोनां जागोन येस अनजाग्रा प्रियफोर गाज्रि मानसिफोरा थाखोमानानै थानो हानाय नङा जेसेबां गावखौ हास्थायोब्लाबो नंगौ मानसिफोरनि गेजेराव रायजो राजाफोरनि नोजोरनिफ्राय सुबुंफोरनि नोजोरनिफ्राय बै मण्डलिनि नोजोरनिफ्राय थाखोमानानै थानो हागौ नाथाय जाय इसोरा मोदोम आरो आत्माखौ संहार खालामनो हायो बै इसोरनि नोजोरनिफ्राय थाखोमानो हानाय नङा अनजाग्रा प्रियफोर नंगौ दिनै गोबां रोखोमनि समयसाफोर गोबां रोखोमनि जेंनाफोर गोबां रोखोमनि जाथायफोर बुहुमनि गेजेराव जागासिनो दङ जोंनि भारतनि गेजेराव जागासिनो दङ गोबां जायगायाव दारनाफोर सोलिगासिनो दङ हयथ' बेबो मेगन गोसाफोरनि खामानि जानो हागौ आङो दहायसो फुङाव दिनै 2025 नि एप्रिल दाननि 25 खालाराव दिनै देट मिन्स दहाय फुङावसो आङो मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन जे बिहाराव जेराव माखासे मानसिफोरा गिर्जा न' लुनानै खुलुमनाय सिबिनाय खालामदोंमोन सानथामनि हाबाफारि लानानै बै सानथामनि हाबाफारि लानानै बानायनाय मोनसे तिरफालनि जिथु गिर्जा न' जेराव खुलुमनो सिबिनो खालामनाय बेखौनो गाज्रि मानसिया सावनानै थांदों दा अब्ला बेबायदि खामानिखौ मावनो हायोब्ला दिनै बै नागालेण्डआव थानाय बै गिर्जा न'खौ सावनोलाय माथो थाननो नङा होमब्ला प्रियफोर जानो हागौ दुथां मानसिफोरा थारैनो बे खामानिखौ मावदों बा नङाबो जानो हागौ नाथाय आङो बे भिडिअनि गेजेरजों बेखौ बुंनो नागिराखै जे गाज्रि मानसिफोरा थारैनो बेखौ खामानिखौ मावदों नाथाय जानोबो हागौ होननानैसो आं बाथ्राखौ बुंदों मानोना जोंनि भारतआव अलरेडि ख्रिस्टियानफोरनि सायाव दारनाया सोलिगासिनो दंखायो मेगन गोसा सुबुंफोरा दंखायो जे खामानिखौ मावगासिनो दंखायो जेरावबो बेफोरबायदि समयसाफोरा जागासिनो दङ गिर्जा न' सावदों बहाबा पास्टरखौ हमहोदों बहाबा पास्टरखौ बुदों बहाबा गिर्जा जिरायबाय थानाय मानसिफोरखौनो दावराव खालामनानै गिर्जा जिरायनायखौ बन्द' खालामहैदों बहाबा आर'जनि फारिलाइ लानायखौ बन्द' खालामहैदों बहाबा दाय खोख्लैदों जे धोरोम सोलायनायनि खामानि मावगासिनो दङ होननानै गिर्जा जिरायब्लाबो गिर्जा न' सिङाव थांनानै लावथि लानानै बायदि रोखोमनि जय श्रीराम होननानै बुंहैनाय बेफोरबायदि खामानिखौ मावदों बबेयाव सान्ति दङ दिनै बबे गिर्जायाव सान्ति मोनगासिनो दङ गोबां असान्तिफोरखौ मोननो हादों जोङो पारसिकिउसनखौ मोनगासिनो दङ सुख सान्ति गैयै जागासिनो दङ दा अब्ला नागालेण्ड बायदि जेराव ख्रिस्टियान स्टेट होननानै जोङो मोनथिगौ दिनै ख्रिस्टियान स्टेट होननाय जायगायावबो दिनै बै गिर्जा न'आ खामदों अनजाग्रा प्रियफोर जानो हागौ दुथांफोरा बे गासै खामानिफोरखौ मावदों नाथाय बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौ रोखा खालामनानै होनो हाया जिहेतु आंनियाव बिनि इनफरमेसना गैया जे बे गिर्जा न'खौ दुथांफोरा सावनानै गालांदों गाज्रि मानसिया सावनानै गालांदों होननायनि आंनियाव फोरमान गैया अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना नुनो मोनबाय अलरेडि नुगासिनो दङ जे आंजां बाप्टिस्ट चार्च जेराव गिर्जा न'आ सावहांगार जानानै थांबाय मार्च दाननि 26 2025आव बे जाथाया जादोंमोन आरो नोंथांमोना मोनथिनो मोनदों बेयाव जि फंनैसो बाथ्रा बाहायदों बे जाहैबाय नागामिस बिथांमोना बुंदों बेनिखायनो आं नागालेण्डनि होननानै बे बाथ्राखौ बुंगासिनो दङ दे अब्ला नोंथांमोना बे रादाबखौ मोननायनि गेजेरजों एसेब्लाबो आइडिया मोनदों जे मा जागासिनो दङ जोंनि गेजेराव मा जादों मा समयसाफोरा जादों बेफोरखौ जोङो मोनथिनो हादों अनजाग्रा प्रियफोर दे अब्ला फैबाय थानाय समाव मोनसे गोदान रादाब लानानै फैगोन दा बै समसिम सुख सान्ति थादो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामाखैब्ला बावनानै दङब्ला दासिमबो खालामालाबानो खालामना लादो आरो मोनसे लाइकखौ होनानै गालांदो आरो लोगोसे हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामगोन दे अब्ला प्रेज द लर्ड जय मसीह होनना आंनि भिडिअखौ दोनथ'बाय थेंक